समनि रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं दङ नैबे चिरां जिल्ला सिंनि हाग्रामा दालां सेराव बा हाग्रामा दालांनि गुदियाव, जेरावहाय नैबे साननैसो सिगाङावल' आइ रिभार फेस्टिभेल बे जानानै थांबाय। दा बे जानानै थांनायनि उनावहाय फिन आरोबाव नैबे एखे जायगायावनो अदेबानि नैबे आइ रिभार फेस्टिभेल जानायनि ओरै आगदा साइडथिंजाय अदेबानि दालांनि खर'आवहाय मोनसे जर'खा फोरबो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बे फोरबोआनो जाबाय दमासि फोरबो। जाय दमासि फोरबोआ बर'फोरनि अदेबानि आसामनि नागारहायै मोनसे दोरोङारि फोरबो। दिनै नैबे फोरबोखौ जोङो गामियारि ओनसोलावल' नुनो मोनो, नाथाय गामियाव थानायफोरनि अनगायैबो नोगोर ओनसोलाव रायजो जानाय जोंनि माखासे उन्दै उन्दैफोरा बे दमासि फोरबोआ मा बेखौ जानांगौ मिन्थिनायनिफ्राय एसे जानगारलांनो हमदों। दा बेजों सोमोन्दो लाखिनानै जोंनि नोगोर ओनसोलाव रायजो जानाय उन्दैफोरखौहाय मिन्थिहोनो नाजानायजों लोगोसे बेहाय फेस्टिभेल खुंनायनि लाहार फाहार खालामदों। दा बे फेस्टिभेल खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय नैबे आइ रिभार दमासि फोरबो फालिनाय बे खुंथाय आफादनि बिबानगिरि बिथांमोना मा फोरमायो जोङो बिथांमोननि खुगानिफ्रायनो मिथिनानै लानो नाजागोन। आं केमेरा पार्सन बिथांखौ आवगायफोनो खावलायगोन। जों मिथिनानै मोनदों नोंथांमोना नैबे आइ दैमा सेराव अदेबानि हाग्रामा दालाङावनो मागो दमासिनि लोब्बा लानानै बे दमासि फोरबो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। थारैनो मा मा इभेन्टखौ लानानै आरो माब्लानिफ्राय खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों, मा फोरमायगोन? माने जोंनि बर' हारिजोंनो जातिजोंनो सोमोन्दो थानाय मागो बे फोरबोआबो हिसाबै जोङो बे माबाखौ लानाय जादों हाबाफारिखौ। दा जोङो बेजोंनो लोब्बा लाखिनानै मागो फोरबोजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो माखासे माबा खालामनाय जादों, प्रग्रामफोर लानाय जादों। जेरैहाय कालसारेल प्रग्राम थाबाय, स्पर्ट्स प्रग्राम दङ, आरो ट्रेडिसनेल माखासे बै माबा जानाय लोंनाय दङ। जानाय लोंनाय आदार आरो बेलागुर सावनाय बेयो दङ। जोङो स्पर्ट्स हिसाबै लादों, भलिबल लादों, भलिबल टुर्नामेन्ट लादों, माबा मेट्स लादों। स्टेज प्रग्राम कालसारेल प्रग्रामाव जोंहा फार्स्ट नाइटआवनो दङ गिताश्री रामसियारि, बिथाङा गाबोननो फैगोन। ओमफ्राय थुरुन्दा दङ, आरो क'क्राझारनिफ्राय माबा दङ दाहार बेन्डनिफ्राय फैनाय खनसाय ब्रह्म दङ, आरो लोगोसे दं लास्ट 20 थारिखआवहाय फुंबिलि ब्रह्म बिथाङाबो फैगोन। नोंथांमोना सानबेसेनि थाखाय नैबे दमासि फेस्टिभेलखौ लानाय जादों? जोङो बेखौ दा 13 थारिखनिफ्राय 20 थारिखसिम खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। रायजोफोरखौ मा खावलायनो सानगोन बे फेस्टिभेलाव? दा बेखौनो रायजो राजा नोंथांमोनखौ बेखौनो आसा खालामो, जोंनि दा बे प्रग्राम खुंनो लाहार फाहार खालामनाय हाबाफारियाव एबा हाबाफारिखौ फैनानै लैहोर लैहोर फैनानै गाजा गोमजायै मदद होफैयो। बेखौनो जोङो आफादनिफ्राय नैबे जोंनि मागो दमासि फेस्टिभेल खुंनाय आफादनिफ्राय बेखौनो खावलायहरनाय जायो, आसा खालामो। समनि रादाब नायगिरि नोंथांमोना खोनानो मोनबाय नैबे जिथु दमासि फोरबो खुंथाय आफाद बा खुंनाय आफादनिफ्राय फोरमायखाबाय। दमासि फोरबोजों लोब्बा लानानै जिथु नैबे फेस्टिभेल आइ दैमानि रुगुङाव नोंथांमोना फैनानै मिन्थिनो हागोन। बेहाय बेलागुर सावनाय बेखौबो बिथांमोना खालामनो नागिरदों। बेजों लोब्बा लानानै भलिबल कम्पिटिसननि बाथ्रा बिथांमोना बुंदों, आरो बिदिनो मोसानाय कम्पिटिसन, बेजों लोगोसे नटेड बा मुंदांखा देंखोगिरि बिथांमोनखौबो हांख्रायहरदों रंजाथाइनि थाखाय। दा नोंथांमोना बेहाय फैनानै रंजाफैनो हागोन। बेखिनियावनो दोनथ'बाय, गोजोन्थों।